তিনি 5 ফেব্রুয়ারি 2022 ইংরেজি जों তিনি প্রথম আচাইমা সাল जों পালাইখা পয়লা আচাইমা সাল ফার্স্ট ফাউন্ডেশন দে তিনটি প্রামথানি তিনি হাই সালন মাহে জরাওন মালঞ্চ নিবাস তিনি বুবাগ্রা 2021 5 ফেব্রুয়ারি ও ত্রিপুরামথা পার্টি ঘোষণা খাইমানি এনজিও তংমানি ইয়াগুলো পার্টি ঘোষণা খাইমানি দিন ও পার্টি ঘোষণা খাইমান দিন ইয়াগুলো এক মাসনি পরন जों एडिसि हापार टिडि एडिसि खुमुलुं जों सरकार आचुखा अब एकमात्र बुबाग्रानि माध्यमे सम्भव बुबाग्रा हिनेनो जों दिनै जे बुबाग्रा जे हिमालय थानसा अ खराङो यासागो जे तिप्रासरक थानसाके फाइनो जों दाबो सरकार दंगो एडिसि गभर्नमेन्ट जों आचुक दंगो अब एकमात्र बुबाग्रानि नेतृत्वनो सम्भव अब केवल यागो आबहाय सम्भव या एकमात्र लिडारशिपनो जों सामुं तांमानो आबन बागनो जों दिनै पयला आचाइमानि साल जों श्रीरामपुर बिसिओ जोंनि कम्पानि बोखांतो जों पालाय दङ अ पालायमानि जराव क काइसानो सालामो जों थानसाखाय दं हांगे जत किछुनो खायनानै जोंनि पक्षे सम्भव जों थानसा करे हिंगा जों कोनो किछु खाय मांगला आबुन बागुनो बुबागा चिरिखक दङ नरं थानसा अंग आनो फानरिदि आं नरनि पाले गडा त्रिपाले तुबि फुंनाय आबुन बागुनो बुबागा साव लास्ट फाइट तामो अनेक बररक साव जे लास्ट फाइट केबें दङ बाक्सा बररक बाक्सा बररक साव गडा त्रिपाले उंगिया गडा त्रिपाले जों मानिया जों थानसाका हिंगा थानसाके दं हांगे बुबागा नेत्र जों गडा त्रिपाले मानाय 70 বছর 72 বছর যদি जों সিপিএম লগি রিমিক হাंगाय कांग्रेस লগি রিমিক हांगाय ता बीजेपी आईपीटी जों सरकार चिनि बुबा गानाव जों लगि हांगाय चिनि पक्ष सम्भव न गडा त्रिपाले जों गडा त्रिपाले मानाय आबो केबो कासु मांगला जे केबो ना जों बरन सानामो जों थानसाके दं हांगाय जों अबस्यई मानाय आबुन बागिनो जों बुबागा जे सामानि जे नाहार तंमानि नर थानसाखा न फानदि नर जे थानसा करे के आनि फानबाय थांगो तिनिबो मियाबो बुबागा यूट्यूब साइ दंगो नरक थानसाखाय दंहांगा आनि फानबारिउ जों अ फानना जों कामना रेगलाक अ फानना जों साबायना रेगलाक जे साफनो केबें दंथो जे साफनो साइ दंथो जों माया हिनो जों चिनि थानसानो जों साबाय हांगाय जों बासांग देश निर्वाचन विधानसभा निर्वाचन चिनि मथानि सरकार फायनाय एवं चिनि तिप्रासन जे बिरमान तंमानि बिरि याक्तिनो यगनाय 2026 जों साइमानो डिएमिलिटेशन उंनाय गणना उंनाय अ गणना हांगा चिनि अबस्था उंनाय अनेक सीपीएम नेतारक सावो 2000 गणना যখন उंखा 30% 30% 30.1% आबोनि परे যখন 2011 सेंसास आगाय 30.8% 7% बारि खापो चिनि 7% बारि मादा जों आगे 1942 सनो महाराजा बीर बिक्रम किशोरनि आमल चिनि तिप्रासार बुसु तंमानि बरनि बसं बुसु तंमानि आबो जुदि साखा खायना हायगाय जों आगे संखा गरिष्ठ तंमानि आबो संखा लोगो उंखु फैके साबनि गुने और राजनीतिनि गुने जुंबाय राजनीति थुंगा बागान कैसा माना मायो राजनीति जुंबाय थुंगा चाकरिनि बागै जुंबाय राजनीति थुंगा जों दाबो चाकरि बुसानिया नक बुसानिया बागान बुसानिया जों ते 12 मास कष्ट खाय तंगा नांनाय 12 मासनि परे जों लास्ट फाइट जे नाहारबो अ लास्ट फाइट जों बागान जरा मारिनाय जों दाबो जे तंमाने जों तावै तंगा नांनाय तुइफाना जों नंगै बहक मा तंनाय ते 12 मास नासिगै मा तंनाय 12 मास जों थानसाखै मा तंनाय 12 मास थानसाखै तंग हांगाय अबश्य चिनि 2023 विधानसभा जों आचु खायखाय चिनि गडा त्रिपाले उंनाय अ गडा त्रिपाले बागै त्रिप्रासानि मानथानि बागै जों थानसाखै मा तंनाय एवं बुबागा जों लगि मारिनाय जों साइमानो आसु बसर राजनीतिक फुंजमानि परे चिनि बररक बजारा थां सयखा चाकरि गायसा नि लुबे जों राजनीति खायो बागाननि बागै राजनीति खायो चिनि जुता चाम थांगो तेबो चिनि मानथाय जों माइया चिनि फाउंडेशन दे चिनि त्रिपुरा मथानि महाराजा प्रद्युत किशोरनि तुइजुलमुं बागै जों दिनै सारा त्रिपुरा ब्लक वाइज जों दिनै फ्लेग उद्बोधन सालायखा आबुनि बिसिंगो चिनि 45 ब्लक कमिटिनि जे 5 मानजाक फैनाय कर्मकर्ताफोरनो आं दिबजननि हामबायते सिबायाफोरै आं कक्थाय सानाय कक हिंगाय 30 तारिख जानुवारि अ दिन बुबाग्रानि तुइफांबाय जुनो मिटिं दिखा आगरतलाव राजकोट भवन अ जागाव जुनो मिटिं रिंमानि बिसिंग डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ब्लक प्रेसिडेंट
তাই সিনিয়র লিডার আমরা নিহিনয় বুবাগ্রা সাইর হরমানি जों प्रतिति पाराव थाङै थामजानि मारिनो जों कक सगै रिना बागै बुबाग्रा डिसिजन जुना रिमा बागै जों बुबाग्रानि तुइदुनु न तुयै प्रतिति ब्लग जों प्रेक्टिस लायखा प्रेक्टिस लायमा बिसिं तै जों चिनि तिब्रासा दफा 19टा जात जों थांचा बाक्साखाय बुसाखांनि 2023 चिनी लास्ट फाइट न तुयै जों चिनी ताखोक ताय बुकok जोंनि थानि थाना बागै जों याप्रि बारक दिनि साजा जों चुंबाय जों वालायावै सुलायावै जों बाहायखाय न खुंजाखाय तंमान